Hello friends, good afternoon. So आं दिनै जोंनि ब्रेनखौ मारै हेल्दी लाखिनांगौ बेखौनो डिस्कस खालामनो नागिरदों। जोंनि ब्रेनखौ हेल्दी लाखिनो थाखाय जोङो प्रपार निउट्रिशन जानांगौ, ब्रेन हेल्दी निउट्रिशन जानांगौ। ब्रेनजों हेल्दी निउट्रिशनाव जाबाय माबा फैटी एसिड, ओमेगा 3 फैटी एसिड। ओमेगा 3 फैटी एसिडखौ जों नाट्सनिफ्राय मोनो, सीड्सनिफ्राय मोनो, बेगरफोरनिफ्राय, आरो लोगोसे जों मोनो ब्लूबेरिसनिफ्राय, सागरनि नानिफ्राय, ब्रकलिनिफ्राय मोनो। ओमफ्राय जों हेल्दी फैट्स जानांगौ। जों हेल्दी फैट्सखौ अलिव अइलनिफ्राय मोननो हायो, एवोकेडोसनिफ्राय मोननो हायो। ओमफ्राय जोङो एन्टीअक्सिडेंट जानांगौ, डार्क चकलेटआव मोननो हायो, जों ग्रीन टीआव मोननो हायो। ओमफ्राय लोगोसे कालारफुल वेजिटेबल्सफोरखौ जों इनक्लुड खालामनांगौ जेब्लाबो डाइटआव। ओमफ्राय जों फिजिकल एक्टिविटीज जों जेब्लाबो एटलिस्ट 30 मिनिट्स सानफ्रामबो जोङो रेगुलार एक्सारसाइज खालामनाया मोजां, जाहाथे जोंनि ब्लाड सार्कुलेशनफ्रा मोजाङै थायो, जोंनि फिजिकल देहायाबो थिग थायो। ओमफ्राय लोगोसे जोंनि बियो न्यूरननि ग्रोथखौ सापर्ट खालामो। ओमफ्राय माइंड बडी एक्सारसाइज बेफोरखौ सोलोंनानै खालामनाया मोजां, जेरेखम योगा, टाइ ची होननाय मोनसे चाइनिज बडी माइंड एक्सारसाइज दङ। थ' बेफोरखौ खालामोबा जोंनि स्ट्रेसा मेनेज जायो, आरो लोगोसे जोंनि ब्रेननि प्लास्टिसिटीखौ बारायो। ओमफ्राय मेन्टेल स्टिमुलेशननि थाखाय जों किसुमान गोदान गोदान बुस्थु सोलोंनांगौ, लार्निं हेबिटखौ लाखिनांगौ। जोङो लेखा फरायजायो, जोङो गोदान लेंगुवेज सोलोंजायो, आरो लोगोसे जोङो ग्रुप एक्टिविटीज खालामजायो। ओमफ्राय जोङो पजल्स सल्व खालामजायो, जोङो चेस गेलेजायो। ओमफ्राय बिदिनो गोदान गोदान स्किल्स जों इनभल्व थानांगौ। लोगोसे जोंनो नांगौ प्रपार स्लीप, 7 to 9 आवर्स स्लीपा बिराद इम्परटेन्ट जोंनि थाखाय, जाहाथे जोंनि माइंडआ फुल्ली रिलेक्स जायो। ओमफ्राय जोंनो नांगौ स्ट्रेस मेनेजमेन्टनि थाखाय जोङो टेक्निक्सफोरखौ सोलोंनानै लानांगोन। जों मेडिटेशन खालामजायो, डीप ब्रीदिंग एक्सारसाइज खालामजायो, आरो लोगोसे जर्नलिंग खालामजायो। ओमफ्राय जोङो ससियेल कानेक्शन लाखिनांगोन, जेब्लाबो जोङो ससियेलि एक्टिभ थानांगौ। जोङो फ्रेंड्स, रिलेटिव्स बेफोरजों कन्वर्सेशनाव थानांगौ। ओमफ्राय लोगोसे जोङो ग्रुप एक्टिविटीज खालामजायो। ओमफ्राय स्ट्रं रिलेशनशिप मेंटेन खालामनांगौ। ओमफ्राय जोङो सानलाइटआवबो भिटामिन डी खौ लानाया मोजां। सानफ्रामबो फुङाव 15 मिनिटसो जुदि सान्दुंखौ लायो, होमबा जों एनाफ भिटामिन डी मोननो हायो। ओमफ्राय जों एभयड खालामनांगौ एलकहल, स्मोकिं, आरो ओमफ्राय ड्राग इउज बेफोरखौ एभयड खालामनाया मोजां। ओमफ्राय जोङो जेब्लाबो जोंनि क्रनिक लाइफस्टाइल डिजीजफोर, जेनेबा हाई ब्लाड प्रेशर, डायबिटीज बेफोरखौ मेनेज खालामनाया मोजां। ओमफ्राय जोङो रेगुलार चेकआप खालामजायो। थ' दिनैनि थाखाय बेनो, थेंक इउ।